बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां फोसावनो आखायाव लादों। नोंथांनि गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा जेल जानो गोनां जानो हागौ 3 बोसोरनि थाखाय। बे खौरांखौ नायनायनिफ्राय बिमा बिफाफोरा सांग्रां जादों। नोंथांनि गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय 3 बोसोर जेल जानो गोनां जागोन, लोगोसे 25,000 जुरिमानाबो होनांनो जानो हानाय। मोनसे सरासनस्रा गोरोन्थिनि थाखायनो बिमा बिफाया बे साजाखौ मोननो हागौ। बे समाव नोंथांमोननो ग्राफिकनि गेजेरजों लानानै फैगासिनो। नोंथांनि गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय थांनांनो जानो हानाय जेलसिम। नोंथांनि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय 3 बोसोरसिम जेल आरो 25,000 रांनि जुरिमानाबो होनांजागोन। लोगोसे बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ बेसेन गैयै खालामनो हागौ। नोंथांनि उन्दै गथ'नो गोरोन्थियावबो गारि हगारनानै होनो नाङा। 18 बोसोर जायो नोंनि गथ'नो गोरोन्थियावबो गारि गुराखौ हगारनानै दाहोसै, नङाब्ला नोंथाङा जोबोद गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ। हान्थामेला बिफाना मोनसे बिथोन होदों, बेबायदि गोरोन्थि खालामोब्ला 25 बोसोरसिमहालागै गारिनि लेखाफोरखौ मोनफिननाय नङाबो जानो हागौ। गथ'आ ड्राइभिं लाइसेन्स मोनैनि अनगायैबो बिमा बिफायाबो थांनो गोनां जानो हागौ 3 बोसोरसिम जेल आरो नोगोद 25,000 रांबो जुरिमाना होनांनो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि गथ' गथायनो 18 बोसोर जायैनि सिगां गोरोन्थियावबो गारि हगारनानै दाहो। हान्थामेला बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों फोसावनाय। बैसो जायैनि सिगां गारि गुराखौ गोरोन्थियावबो दाहगार, नङाब्ला नोंथांनि गथ'नि बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा जेलसिम थांनो गोनांबो जानो हागौ। बे समाव फिन फोरमायबावो, नोंथांनि गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय थांनांनो जानो हानाय जेलसिम। नोंथांनि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय 3 बोसोरसिम जेल आरो 25,000 रांनि जुरिमानाबो होनांजागोन। लोगोसे बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ बेसेन गैयै खालामनो हागौ। नोंथांनि उन्दै गथ'नो गोरोन्थियावबो गारि हगारनानै होनो नाङा। 18 बोसोर जायो नोंनि गथ'नो गोरोन्थियावबो गारि गुराखौ हगारनानै दाहोसै, नङाब्ला नोंथाङा जोबोद गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ। हान्थामेला बिफाना मोनसे बिथोन होदों, बेबायदि गोरोन्थि खालामोब्ला 25 बोसोरसिमहालागै गारिनि लेखाफोरखौ मोनफिननाय नङाबो जानो हागौ। गथ'आ ड्राइभिं लाइसेन्स मोनैनि अनगायैबो बिमा बिफायाबो थांनो गोनां जानो हागौ 3 बोसोरसिम जेल आरो नोगोद 25,000 रांबो जुरिमाना होनांनो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि गथ' गथायनो 18 बोसोर जायैनि सिगां गोरोन्थियावबो गारि हगारनानै दाहो। हान्थामेला बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों फोसावनाय। बैसो जायैनि सिगां गारि गुराखौ गोरोन्थियावबो दाहगार, नङाब्ला नोंथांनि गथ'नि बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा जेलसिम थांनो गोनांबो जानो हागौ।